उत्तराखंड राज्योआव मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय हरखाब गोजौ हाजोनि लामानिफ्राय गोग्लैबोनायाव खमैबो 12 दावबायारिफ्रा जायगायावनो जिउ गोमादों। बे गिथावना जाथाया उत्तराखंडनि शामली जिल्लायाव नुजाथिदों। सुलुंनि बादिब्ला गंसे बासआ 17 दावबायारिफोरखौ हाजो ओनसोलनि दोंसे लामाजों लानानै थांबाय थानाय समावनो हरखाब गाहायाव गोग्लैयो। बे जाथायावनो सानै आइजोजों लोगोसे 12 सुबुंफोरा जिउ गोमायो। फारसेथिं माखासे दावबायारिफ्रा बासनिफ्राय बाज्रुमनायाव जिउ रैखा मोननो हादों होननानै जायगानि सुलुङा फोरमायदों। जायगानि पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला गोजौ हाजोनिफ्राय खमैबो 300 मिटार गाहायाव बासआ गोग्लैबोदों। बे जाथायखौ उत्तराखंडनि गिबि मन्त्रि पुष्कर सिंह धामीआ गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे जाथायाव जिउ गोमानाय न'खरनो 2 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावो। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000 निफ्राय 20,000 होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा रियेलिटी पाब्लिक स्कुल @gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।